जिगुनि जिदाइनाव मानो सोलोंनो हानाय समावनो जेनेखि सोलोंनांगौ जोंनि टपिकआ बुंनाय बायदि सोलोंनो हानाय समावनो गथ'फोरखौ फोरोंदो जोङो गासैबो मिथिगौ गथ'फ्रा सोलोङोब्ला एबा गथ'आ माबायदि जोङो गथ'फोरखौ एबा जोङो जोनोम जानायनि उनाव जोङो माबायदिमोन जोङो बेखौबो जोङो साननानै मिथिनो हायो सासे गथ'आ एबा जोङो सासे व्यक्तिया जोनोम जानायनि उनाव एबा जोनोम जाखांनोब्ला बियो माबायदि बियो मानो गिदिर ना उन्दै एबा बिनि साननाय हनायफ्रा माबायदि आरो बियो आत्मिक जिबनाव माबायदि आरो बियो सोलोंथाइ दंना गैया जों बेखौ मिथिगौ दा जोङो उन्दै गथ'फोरखौ जोङो मिथिगौखाय बियो माबायदि जोङो उन्दै गथ'नि समाव जोंहा देरनो गोनां दङ उन्दैनिफ्राय लानानै आरोबाव जोङो गोबां सोलोंनो गोनां दङ दिनै मानो बे उन्दै गथ'फोरखौ जोङो देरनायाव एबा लावनायाव एबा बिसोरो मा जानांगोन बिसोरनो देरनो थाखाय मा नांगोन बे उन्दै गथ'फोरनि थाखाय मा खालामनांगौ जोंनिफ्राय अननाय गेदेरफोरनिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोननो नांगोन नङाबा दिनै जोंनि उन्दै गथ'फ्रा जोनोम जानायनि उनाव ओरैनो गोदाव सोरावै सोलोंथाइ गैया बिसोरो माबायदि थाबायनांगौ बिनि जेबो फोरोंनाय गैयाबा दिनै जोंनि जेनेखि उन जोलै फैगोन बिसोरो गोदाव सोरावैनो थांगोन दा जोङो मा होनो गथ'फ्रा जोंनि गथ'फ्रा दिनै नुनायाव समायना जानो हागौ नाथाय सासे जोङो समायना जानानै जोंहा आखलावहाय एकदम उदायथाराब्ला बे जोंनि समाजाव मा सोलिगोन एबा जोंनि न'खराव बियो माबायदि फिथाइफोर जागोन एबा दिनै जोंनि जेनेखि सानफ्रोमबोनि जिबनाव जोंनि न'खराव बे जोंनि फिसाफोरनिफ्राय जोङो मा मोननो हागोन एबा दिनै जोङो मा होनो जोङो गोख्रों देहा गोनां मा जोंनि मोदोमफ्रा थागोद एबा लोमजानाय गैया साजानाय गैया दिनै बेफोरबायदि लानानै जोङो मा होनो जोंनि जिबनाव जोङो सोलोंथाइ गैयाब्ला जोंनि गथ'फ्रा माबायदि जागोन जोङो नुनायावल' गोख्रों जानो हागौ समायना जानो हागौ नाथाय आखुआव गैया सोलोंथाइ गैया बिदिब्ला माबायदि जागोन ना दिनै जोङो बे गथ'फोरखौ दिखांलांनो थाखाय जोङो मा दङ जोंहा दायित्व दङ दिनै बे गथ'फोरखौ जोङो गासै जयै मिलायलांनानै जोङो संसारनिजों लोगोसे दिनै जोंनि ख्रिस्टियान आखुखौ जोङो होलांनो गोनां जोङो से नम्बरावहाय नायगोन जाहैबाय बिमा बिफाया गथ'फोरनो मा फोरोंनांगौ जोङो दहाय फरायखानाय बायदि बोसोन बिजाबनि 19निफ्राय 18नि सेथि खोलोमाव मा होनदों सोलोंनो हानाय जाफुनाय समाव नोङो गावनि गथ'फोरखौ फोरोंदो दिनै उन्दै गथ' समाव जोङो मारै फोरोंगोन एबा बे समावनो जोङो फोरोंनांगौ होननानै जोंनि गोथार बाथ्राया बेवहाय बुंदों मानो जोङो ख्रिस्टियान आखल आखुजों एबा जोंनि ख्रिस्टियान जिबन जापन खालामनायनि जेनेखि फोरोंनायफोरखौ फोरोंनानै जोङो फोरोंनो गोनां जोङो ख्रिस्टियान आखल आखु होनोब्ला जोङो मा होननानै जोङो बेखौ जोङो सासे व्यक्ति एबा जोंनि फोथायारि जानानैब्लाबो जोङो एसेखौ मिथिगौ जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जोङो ख्रिस्टियान आखल एबा आखुफ्रा माबायदि जानांगौ जोङो 1 तिमथिनि 4:19 नायनि आङो फरायनो 1 तिमथिनि 4:19 नोङो बेफोरखौ थोनदो आरो फोरोंदो नोङो सेंग्रा जानायखाय रावबो नोंखौ जुजायबादि दासानथों नाथाय बाथ्रायाव मावनाय दांनायाव अननाय फोथायनायाव गोजोन जानायाव आयना बादि जादो जोंनि जेनेखि ख्रिस्टियान आखल आखु एबा जोंनि सासे ख्रिस्टियान जानायनि आखला माबायदि जानांगौ होननानै बुंदों जोंनि जेनेखि 1 तिमथिनि 4:19 जोङो बेवहाय मोननो हाबाय जोंनि जेनेखि आखल आखु बियो सोरखौबा जों इनफ्लुयेन्स खालामनो हानाय एबा जोंनि जेनेखि आखल आखुआ सोरनिबानि थाखाय आयना बादि जानांगौ एबा सासे एग्जाम्पल जानांगौ होननानै जोंखौ बेवहाय बेरखांनाय जादों जेरै जोङो बिमा बिफा जानानै जोंनि जेनेखि ख्रिस्टियान आखल जोङो बेखौ उन्दैफोरनो जोङो फोरोंनो हानांगोन
जेरै इफिसुसनि 6 बालामनि 4 बुंनाय बायदि मा होनो बेवहाय जोंखौ बिमा बिफा एबा जोंनि बिमा बिफाफोरखौ ख्रिस्टियान आखल आखुजों एबा रायनायफोरजों एबा पानिशमेन्टफोरजों फोरोङालासे दिनै ख्रिस्टियान आखल आखुआ मारै जानांगौ बेखौहाय फोरोंलांनो थाखाय बेवहाय बुंनाय जादों। आरोबाव जोङो गाहायाव नायोब्ला नुनो मोनगोन मा होनो सोलोंथाइ लानायखौ जाफुंहोनो हेफाजाब खालामनायजों फोरों। मा होनो जोङो सिगाङाव जोङो ख्रिस्टियान आखल आखु बेखौ जोङो फोरोंनो गोनां। आरोबाव बेजों लोगोसे ख्रिस्टियान आखल आखुखौ फोरोंनायनि उनाव जोङो फोरोंनो गोनाङा दिनै संसारनिखौबो जोङो फोरोंनो गोनां। दिनै संसाराव थानाय समाव जोंहा मा होनो संसारनि सोलोंथाइफोरखौ जोङो लानो गोनां। संसारनि जिखि सोलोंथाइ बेखौबो लानायाव जोङो मारै दावगानांगौ एबा मारै बेखौ लाफुंनो हागोन दिनै जोङो सासे बिमा बिफा जानानै बेखौहाय बे उन्दै गथ'फोरनि सोलोंथाइफोरखौ जोङो मोनहोनो थाखाय एबा जाफुंहोनो थाखाय जोङो फोरोंनो गोनां। आरोबाव बेल' नङा दिनै जोङो सासे ख्रिस्टियान जानानै जे उन्दै गथ'फोरनि जेनाखि आत्मिक जिबननि जेनाखि दावगानाय जोङो बेखौबो नांगौ, जोङो बेखौबो जोङो फोरोंनो गोनां। आरोबाव जोङो मिथिनो हायो गावनि उन जिबन एबा केरियारखौ दिखांनो थाखाय दिनै जोङो दहाय मिथिनाय बायदि एबा बुंनाय बायदिनो जोंनि जेनाखि उन्दै गथ'फ्रा उन्दैनिफ्राय सोलोंथाइ लानानै फैया एबा बियो गेदेरखा नङा, बेखौ जोङो फेदेरलांनांगौ। बिनि नांगौफोरखौ एबा बिनि स्पिरिचुवेलि जेनाखि आत्मिक जिबनाव दावगानाय बेफोरखौ नांगौ। दिनै बेबायदिनो जोङो संसाराव थानायलाय दिनै संसारनि जेनाखि नांगौफोरखौबो जोङो मोनहोनायाव जोङो दिनै जोंनि उन्दै गथ'फोरखौ जोङो हेफाजाब होनो गोनां। जोंनि जेनाखि उन्दै गथ'नि समाव मानो बिमा बिफाया गथ'फोरनो मा फोरोंनांगौ जोङो बे मोनब्रै आयदाफोरखौ जोङो नायनानै नुनो हायो। जोङो सिगाङै ख्रिस्टियान आखल आखु आरो बेजों लोगोसे ख्रिस्टियान आखल आखुनि जेनाखि आत्मिक दावगानाय आरो दिनै संसारनि सोलोंथाइ दावगानायाव जोङो जोंनि उन्दै गथ'फोरखौ मा होनो हेफाजाब होनाय एबा बिसोरनि सोलोंथायाव नायनो गोनां। बिनि उनाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बिनि गाहायावनो मा होनो फोरोङाब्ला दिनै जोङो बे उन्दै गथ'फोरखौ जोङो फोरोंनाय समाव फोरोंनो हायाब्ला दिनै मा जागोन? बे एखे बाइबेल वर्ड्सखौनो जोङो इंलिसाव नायोब्ला जोङो मोननो हायो जाहैबाय बेयो मोनसे डिसिप्लिननि सोमोन्दै रायलायनाय जादों। डिसिप्लिन होनोब्ला जोंनि आब्रुथि। बेयाव मा होनदों? उन्दै समाव फोरोंनो हायाब्ला ओरैहाय सेकेन्ड पार्ट बि पार्टआवहाय जोङो नायोब्ला नुयो नोङो फोरोङाब्ला गावखौ नस्थ' खालामनानै लानाय जागोन। डिसिप्लिन अर डेथ। नोङो उन्दै गथ'खौ फोरोङाब्ला जोङो दिनै बिमा बिफा जानानै जोङो गावनो नस्थ' एबा जोंनि न'खरफ्रा संहार जालांगोन। जोङो उन्दै गथ' समाव जोङो फोरोंनो हायाब्ला मा जागोन? बेवहाय 1 नम्बराव दङ नै गाव गावनो खस्थ' सैनांगोन। दिनै जोंनि फिसाफ्राबो उनावहाय खस्थ' सैनांगोन। आरोबाव बेजों लोगोसे दिनै जोङो उन्दै समावनो फोरोंनो हायाब्ला जोंनि फिसाफ्रा मा होनो गोबां मावथावै खामानिफोरखौ मावनानै एबा गावसोरनि गोसोबायदि संसाराव गोरोबनानै जोंखौहाय दुखुआव एबा जोंखौहाय मा होनो गोबां समावहाय थाखा गैयाब्लाबो बिनायफोरजों एबा दिनै जोङो जोंनि जेनाखि लाइमोनफोरखौ जोङो नुनो मोनो जायफोरखौ जोंनि बिमा बिफाया होनो हाया एबा जायफोरखौ मोनथावना नङा बेफोरखौबो जोंनि लाइमोनफ्रा बिनानै जोंनि बिमा बिफाफ्रा गोबां समाव खस्थ' मोनो एबा दिनै दुखु जानांगौ सफैयो एबा दिनै गोबां गाज्रि हाबाफोरनि थाखाय जोंनि बिमा बिफाफ्रा खस्थ' मोनो। आरो मा जागोन? जोङो दिनै उन्दै गथ'फोरखौ जोङो फोरोंनो हायाब्ला जोंनि न'खरावहाय धोन सम्पतिफ्रा जोबलांगोन एबा रांखान्थिया जोंनियाव थानाय नङा एबा जोंनि न'खरफोराव असान्ति सफैनो हागौ। असान्ति सफैगोन जोङो जोंनि उन्दै गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो जोङो फोरोंनो हायाब्ला। आरोबाव मा होनदों? दिनै जोङो संसारावबो जोङो नुनो मोनो माबायदि संसार जालांखो नोंथांमोनानो गासैबो मिथिखागौ एबा दिनै जोंनि संसारा ओरैबायदि जाबाय मानो जोङो जेब्लायबो समाव जोङो इसोरनि खाथियाव थानो गोनांसै एबा जोंनि गासै जोंनि नांगौफोरखौ जोङो इसोरनियाव एबा जोंनि गासै लामाफोराव जोङो इसोरनियाव जोङो गथायनो गोनांसै।
मानो होनोब्ला गासै समावनो जोंनि जेनाखि संसार बियो गोबां जोंनि मा होनो बाइबेलाव बुंनाय बायदि माथाइनि 7:13निफ्राय 14 मा होनदों बेवहाय जोंनि संसारा मा होनो एबा दिनै जोंनि जिबनाव एबा जोंनि लाइमोनफ्रा एबा जोङो मानसि जानायखाय जोङो संसाराव मा होनो गुवार लामा होननानै जोङो मिथियो संसारखौहाय दिनै बे माथाइयाव बुंनाय बायदिनो दिनै संसारजों थांग्राफ्रा गोबां जागोन थिग बेबायदिनो जोङो दिनै जोंनि उन्दै गथ'फोरखौ फोरोंनो हायाब्ला दिनै बै गुवार लामाजोंसो दिनै जोंनि उन्दै गथ'फ्रा थांगोन दिनै जोंनि उन्दै गथ'फ्रा दिनै संसारजों थाङोब्ला मा जाहैगोन जोङो बेखौ बयबो मिथिखागौ आरोबाव जों गाहायाव नायोब्ला नुगोन जाहैबाय मा होनो मोजां सोलोंथाइ लानो हानाय नङा जोङो उन्दै समावनो माबोरै फरायनांगौ एबा मा फरायनांगौ जोङो बेखौ मिथिनो हायाब्ला जोङो सोलोंथाइफोरखौ जोङो लानो हानाय नङा जोङो जोंनि सोलोंसाफ्रा जोङो मिथिनो हागौ गोबां जोङो जोंनि फरायसालियाव जोङो सोलोंनो मोनो इसोरनि सोरजिनायफोरखौ जोङो मिथिनो हायो एबा इसोरनि जेनाखि महिमा जोङो संसारनि सोलोंनायजोंबो जोङो मिथिनो हायो मानो जोङो उन्दै समावनो जोङो गोदाव सोराव एबा जोंनि फिसाफ्रा अखा जायोब्ला बिसोरो सानसे समाव स्कुलावबो थाङाबो जानो हागौ बेनिखायनो जोङो जोंनि उन्दै गथ'फोरखौ उन्दै समनिफ्रायनो फोरोंलांनो एबा दिनै फेदेरलांनो गोनां मानो जोङो जोंनि गेजेराव जोङो उन्दै समावनो जोङो फोरोंनो हायाब्ला बेफोरबायदि समाय बाथ्राफोरा जोंनि गेजेराव सफैनो हागौ जेरै गाव गावखौनो खस्थ' होगोन एबा जोंनि न'खराव अशान्ति जागोन आरो बेजों लोगोसे मा होनो जोंनि गथ'फ्रा मोजां सोलोंथाइ लानो हानाय नङा जोङो गाहायाव 3 नाम्बाराव नायोब्ला नुनो जाहैबाय मा होनो गथ'फोरनि इसोरनिफ्राय बोर मोननायनि लामा दिनै मा होनो जोंहा गोबां न'खरफोराव एबा जोंनि मण्डलिफोराव गोबां उन्दै गथ'फोर दङ दिनै बे उन्दै गथ'फोरनि थाखाय बोरखौ एबा दिनै बे उन्दै गथ'फ्रा माबोरै बोरखौ मोनगोन इसोरनिफ्राय जोङो मा होनो लुकासनि 18निफ्राय ओरै 15-17 बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन सिगांनि समाव जिसुनि खाथियाव एबा इसोरनियाव बिमा बिफाफ्रा उन्दै गथ'फोरखौ बोर मोननो थाखाय लाबोदोंमोन दिनै थिग बेबायदिनो जोंनि फिसाफोरखौ जोङो बोर मोननो थाखाय जोङो मा होनो इसोरनियाव लाबोनो गोनां एबा जों इसोरनिफ्राय बे जोंनि फिसाफोरनो जोङो मारै बोरखौ होनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे दिनै बे बोरफ्रा जोंनि बिमा बिफानिफ्राय बेयो सेथियाव फैयो जेरै जोङो बयबो मिथिखागौ जोंनि फिसाफोरनिफ्राय जोङो आर'ज खालामनाय बिसोरनि थाखाय मोजां मारै मा होनो मोनसे प्रग्रामफ्राव लांनाय एबा बिसोरो मारै इसोरनि रावफोरखौ सोलोंनो हानाय जोङो बेफोरखौ बिमा बिफा जानानै मिथिखागौ आरो बेजों लोगोसे जोङो मा खालामनो हायो जोंनि गथ'फोरखौ बोर मोननायनि थाखाय मोनसे प्रग्रामफोर खालामनायजों सिगांनि समाव जोङो नुनो मोनामोन मानो न'खर बार्थडेफोर खालामनाय जायामोन नाथाय जोङो दानि समाव बांसिन खालामनायखौ जोङो नुनो मोनसै बेल' नङा दिनै गुबुन मोनसे न'खर गिर्जा आरोबाव न'खर गिर्जानि अनगायै प्रार्थना खालामहोनाय जोङो बेफोरबायदि प्रग्रामफोरखौ जोङो न'खरावबो खालामनो हायो दिनै बे प्रग्रामफोरनि गेजेरजोंबो जोंनि फिसाफ्रा एबा जोंनि उन्दै गथ'फ्रा मा होनो इसोरनिफ्राय जोङो बोरखौ मोननो हागोन आरोबाव बेनि अनगायैबो दिनै जोंनि मण्डली एबा जोंनि एरिया गुबुन मिशनजों खुंजानाय प्रग्रामफोर दङ बे प्रग्रामफ्रानो फारिलाइफ्रा मा होनो जोङो नुनो मोनो सानडे स्कुल चिल्ड्रेन इउथ एबा दिनै जोङो CDP होननानैबो बुङोमोन एबा चाइल्ड इभान्जेलिज्म ओमफ्राय बेजों लोगोसे इउ गेट टुगेदार बाइबेल कुइज दिनै बेफोरबायदि प्रग्रामफोरनिफ्राय जोङो जोंनि फिसाफोरखौ जोङो थिनहरोब्ला जोङो गोबां इसोरनि बोरफोरखौ जोङो मोननो हागोन एबा दिनै जोङो संसाराव थानाय समाव सासे ख्रिस्टियान आखुजों दिनै जोंनि उन्दै गथ' एबा दिनै देरनाय लाइमोनफ्रा दावबायलांनो हागोन जोङो मोनसे राइटफोर फरायनो बेनो जादों बोसोन बिजाबनि 16 बोसोन बिजाबनि 16 बेयाव मा होनदों बे मोजां गियान आरो बुजिनो हानाय गियाना सना आरो रुफानिख्रुइ मोजांसिन माने जायनाखि इसोरनिफ्राय मोननाय बोर जाय बोराखौ जोङो मोननोब्ला एबा जोंनियाव थायोब्ला जोङो मोजां आरो गाज्रिखौ जोङो मिथिनो हायो
दिनै बे गियाना मानो सना रुफानिख्रुइ मोजांसिन एबा जोंनि थाखाय गोनांसिन जोंनियाव गोबां थाखा फैसा थानो हागौ सोरहाबा गारि मटर एबा बाहायथ'लायनो हायै थाखा फैसाफ्रा आग्लायनानै थानो हागौ नाथाय जेनेखि गियान जोङो बे गियानखौ जोंनि थाखाजों जोङो बायनो हाया बे गियानखौ जोङो जोंनि थाखाजों बायनो हाया नाथाय बे थाखाखौ बाहायनानै जोङो मोनसे प्रग्रामफोर खालामोब्ला एबा बे बाहायनाय थाखाफोराव जेनेखि इसोरनि फोरोंनाय बेफोरबायदि प्रग्रामफोर खालामनो हायोब्ला दिनै जोंनि उन्दै गथ'फ्रा निश्चय मानो इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन जोङो थाखाजों बायनो हाया नाथाय इनडाइरेक्टलि जोङो जेनेखि प्रग्रामफोर खालामनायखौ जोंनि उन्दै गथ'फ्रा इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन जोङो दिनैनि समावहाय नुलांनो हमबाय गोबां जोंनि मण्डलिफ्रावनो फेल'शिपफ्रा गोमालांनो हमबाय बेयो मारै जादों एबा मारै जालांखो होनोब्ला जोङो गावजों गाव मण्डलिफोरनि समस्याफोरखौ जों मिथियो जेरै जोंनि मण्डलिफ्राव सानडे स्कुल बेफोरबायदि प्रग्रामफ्रा इसेबां मोजां जालिया एबा दिनै जोंनि बिमा बिफाफ्रा सानडे स्कुलखौ इसेबां इम्परटेन्स होनो थांलिया मानो होनोब्ला जोङो नुनो हायो जाहैबाय स्कुलावबा जोंनि बिमा बिफाफ्रा सानसेब्लाबो थाहैयो नाथाय सानडे स्कुलावहाय मानो दसे समनि थाखाय गोबां एबा जोंनि गासै बिमा बिफाफ्राथ' नङा गोबाङानो फोरोंफैयो नाथाय माखासेफ्रा मानो सानडे स्कुलसिम दोनफैनो हाया जायो बेफोरबायदि जोंनि मण्डलिफ्रावहाय सानडे स्कुलफ्रा गैया जायोब्ला दिनै जोंनि फेल'शिपआ सानसे गोमालांगोन उन्दैनिफ्रायनो बियो गिर्जाहाबनाय सर' गैया एबा सानडे स्कुलनि फोरोंनाय गैयाब्ला दिनै जोंनि गथ'फ्रा गोदाव सोराव जानायजों फेल'शिप लोगो लानांगौहाय गैया जालांगोन जोङो बांसिन मण्डलिफ्रावनो जोङो दिनै नुनो मोनबाय फेल'शिपआ जानो थांला एबा दिनै हरनि गिर्जाया जालिया जोङो बेखौ मिथिनो हायो बेफोरो मानि थाखाय जादों होनोब्ला दिनै जोंनि उन्दै गथ'फ्रा उन्दै समावहाय मोजां सोलोंनायफोरखौ एबा मोजां फोरोंनायफोरखौ जोङो मोनाखै जोङो बेफोरखौ सानहरनो हायो दिनै जोंनि उन्दै गथ'फ्रा मारै देरलांगोन एबा मारै फोजौलांगोन जोङो सासे बिमा बिफा जानानै जोंहा मोननै बिथिङावहाय जोङो फोरोंलांनो गोनां सेथियानो जादों जाहैबाय सोलोंथाइ संसारनि सोलोंथाइजों लोगोसे जेनेखि इसोरनि जेनेखि सोलोंनाय एबा गियान जोङो सासे मोजां सोलोंसा जायोब्ला जोङो गासैबो मिथिगौ एबा दिनै नोङो सोलोंसा एबा दिनै नोङो संसारनि सोलोंथाइखौ लानो हायाब्ला माबायदि जागोन जोङो बेखौ मिथियो मानो जोङो सासे मोजां सोलोंसा बा जोङो लेखा फरायनो हायोब्ला जों माबायदि जायो जोङो मा होनो सासे मोजां समाजनि व्यक्ति जानो हागोन आरो बेजों लोगोसे लेखा फरायनो हायोब्ला मा जाबावो जोङो मोजां मोजां साख्रिफोर मावनो हायो जोङो लेखा फरायालासे गोबां खस्थ' खालामनानै खामानिफोर मावनांनाय नङा जोङो मोजां मोजां साख्रिफोर मावनानै जोङो जोंनि संसारफोरखौ जोङो खुंलांनो हागोन आरोबाव जोङो लेखा गोरों जानो हायोब्ला एबा जोंनि फिसाफोरखौ जोङो लेखा फोरोंलांनो एबा संसारनि गियानफोरखौ जोङो बांहोलांनो हायोब्ला जोंनि गेजेराव गासै नंगौ नङा मोजां गाज्रिखौ जोंनि समाजाव जोङो बांसिन बुजिलांनो हागोन थिग बेबायदिनो दिनै संसारनिखौल' नङा नाथाय जोङो ख्रिस्टियान जानायखाय जोंनि जेनेखि उन्दै गथ'फोरनि आत्मिक जिबनाव देरलांनाय बेफोरखौबो जोङो बांसिनै गोसो होनो गोनां दिनै संसारनिखौल' बांसिन गोसो होनानै जोंनि फिसाफ्रा मा जालांनो हमदों जोङो बेखौ गासैबो मिथिनो हागौ दिनै जोंनि फिसाफ्रा मा होनो प्रग्रामफ्राव बाहागो लायो बिमा बिफाफ्रा थिनहरो नाथाय जोङो माखासेफोरखौ ओरैबायदि नुयो बिसोरो प्रग्रामनि थाखाय थाङा सोलोंनो थाखाय थाङा बेफोरो मारै जाबोखो मारै जालांखो एबा माबोरै जाबोदों होनोब्ला जोंनि जेनेखि उन्दै गथ'नि समाव फोरोंनाय बेफोरो एसेबां गोख्रों जायाखै एबा दिनै बिसोरनि रोंनाया इसोरनियाव एबा आत्मिक जिबनाव बिसोरनियाव राफुंसार नङा गोबां दिनै लाइमोनफ्रा प्रग्रामफ्राव मानो थाङो इन्ट्रेस्टनि थाखाय थाङो इसोरनि राव सोलोंनो थांनाय लाइमोनफ्रा दिनै अनेक खमलांनो हमबाय मोनसे बेरायग्लांनायखौ उद्देश्य लानानै एबा
मोनसे फ्रि टाइमखौ सम खालामनो थाखायसो दिनै जोंनि लाइमोनफ्रा थांनो हमसै। बेनिखायनो खावलायनाय थादों जोंनि गासै बिमा बिफाफोरनिसिम जोंनि लाइमोनफोरखौ दिखांनायाव सोलोंथाइजों लोगोसे संसारनि सोलोंथाइजों लोगोसे जोङो आत्मिक जिबनाव माबोरै बोखोलांनो एबा इसोरनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा माबोरै बोरखौ मोनगोन जों बेफोरखौ नायलांनो गोनां। दिनै जोंनि बे बोसोरा आयदा हिसाबै जोङो मिथिखागौ चिलड्रेन एन्ड इयुथ होननानै जोङो मिथिगौ। बे बोसोरा बिसेसकै जोंनि लाइमोन आरो उन्दै गथ'फोरखौहाय दिखांनायनि बोसोर जोङो बेखौहाय थांनाय जागायजेननाय बोसोरावनो बेखौहाय फोसावनाय जाखादों। दिनै बे बोसोरखौ लानानै जोङो बे बोसोरावहाय बांसिनै जेरै सिगां समफोरावहाय मण्डलीफ्रावहाय बांसिन लाइमोनफोरनि थाखाय प्रग्रामफ्रा खालामनाय जाया। दिनै बेखौ लोगो नांनानै जोङो जोंनि मण्डलीफ्रा दिनै बांसिन खामानि मावनो गोनांसै। मानो होनोब्ला संसारा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय। मानो दिनै जोङो बे प्रग्रामफ्राव थिनहरनायजों CDP आरो चाइल्ड इभान्जेलिज्म इयुथ टुगेदार जायो सम सम बेफोरावहाय जोङो मण्डलीनि दैदेनगिरि एबा दिनै बिमा बिफा जानानै जोङो थिनहरनो हानो नांगोन। जोङो बेफोरनिफ्राय गोबां जोङो सोलोंनो हायो एबा जोङो इसोरनिफ्राय बोरफोरखौ मोननो जोङो खाबुखौ मोनगोन। जोबनायावहाय मा होनो दिनै जोङो गोजौआवहाय नायनो हाबाय जाहैबाय जोंनि उन्दै गथ'फ्रा उन्दै समाव गासै दा जेरै दङ जोङो बेफोरखौ लानानै फैखानो हाया एबा गाननाय जोमनाय गैया, सोलोंथाइ गैया। दिनै बेफोरखौहाय गोख्रों खालामनो थाखाय जोंनि गासै जोङो जयै एबा दिनै आखलाव दिखांलांनो, गियानाव दिखांलांनो आरो आत्मिक जिबनाव दिखांलांनो जोङो गासैबो जयै जोङो खामानिखौ मावलांनो गोनां। आङो दिनैनि सुंद' इसोरनि रावखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जोबनायनि सिगां आङो मोननैसो बुंनो सानदों। बेनो जाहैबाय आङो बे मण्डलीनि गासै दैदेनगिरि आरो गासै फोथायारिफोरखौ हाजासे हामबाय होनो आंखौहाय